सानफालिजों बे क'क्राझार जिल्लानि बानजायनायाव बे फोथायखेबसु सानाव बाहागो लाफैनो हानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि जिल्लानि आरो दख'रानि बिबानगिरि लोगोफोर बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय एनडिबि प्रग्रेसिभनि सेन्ट्रेलनि आरो वेस्टार्न कमान्डनि माखासे दैदेनगिरि नोंथांमोन बेवहायनो बाहागो लाफैनो हानाय पिपल जयेन्ट एक्शन कमिटिनि दैदेनगिरि लोगोफोर UPPLनि युथनि आफादगिरि आरो बे हान्जानिनो गोबां बिबानगिरि लोगो नोंथांमोन नुजाफैनो हानाय क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन दख'रानिफ्राय बाहागो लाफैनाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव आङो बयनोबो गिबियावनो बिग्रायारि गोसो गोरबोनि बिग्रायारि सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननो बावहरबाय दा मानगोनां रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जे दिनै जोङो फिन खेबसेबाव जोंनि सोमावसारनायखौ जोंनि खुद्रिनायखौ जोङो सरकारनि खाथियाव दिन्थिदों आरो बे हाबाफारिया जोङो खानाय सिननानै जोङो दिनै माने जोंनि खानायखौ हनानै जोङो जोंनि खुद्रिनायखौ दिन्थिदों आरो बिनि ओंथिखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ जे जोङो सरकारखौ लाजि फोनांनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों जोङो बिथांमोना दिनै गिदिर गिदिर खोथा बुङो नाथाय गावनि खामानिखौ मावा दा मोनसे देशनि संबिधान हिसाबै संबिधानाव सरकारखौ माने गार्जेन बायदि मोनसे मर्यादा होना दोनदों नाथाय गणतन्त्रआव सुबुं दारा खान्थिजों सोलिनाय मोनसे देशआव रायजोआसो राजा दा रायजोआ राजाब्लाबो जिहेतु सरकारखौ गार्जेन बायदि मोनसे बिबान होनानै दोनदों ओंखायनो गार्जेन थैयोब्ला जेरै हिन्दु शास्त्रआव बिमा बिफा थैयोब्ला फिसाफ्रा खानाय हजायो दिनै बेबायदिनो खानाय हजानानै सरकारखौ लासिंसिं खालामनाय जोङो मोनसे हाबाफारिखौ आसाम नाङैनो लादों बे हाबाफारिया दिनै बुरलुंबुथुरनि साहा धेमाजिनिफ्राय लानानै लखिमपुर बिश्वनाथ सनितपुर उदालगुरि बाक्सा चिरां आरो क'क्राझार एखे सोलिगासिनो दङ आरो देग्लाय थांनाय बोसोरनिख्रुइ गोबां मानसिया दिनै खानाय सिनजानो फैदों दा थांनाय बोसोराव क'क्राझारावबो जों नुदोंमोन बारा बुरजा गैयामोन खानाय सिनजानाया नाथाय बेवहाय नुबाय लोब लोब खानाय सिनजानो फैदों आरो बेयो दिनै बर' हारिनि मोनसे मेच्युरिटि बर' हारिया जे राफोद बड'लेण्ड दाबिखौ लानानै साननाय हनाया जे साफ्रोमबो बर' फिसानिया राफोद जाबाय जोङो बेखौ दिनै फोरमायनो हाबाय आं मिजिंथिदों सानसे ओरैबायदि सान फैगोन जि सानखालि जों बुंगोन दिनै बर' हारिया खर' माने सिननाय जागोन खानाय सिननाय जागोन बै सानखालि सारा बर' मानसिफ्रानो साफ्रोमबो माने खानाय हजागोन बेबायदि मोनसे दिन फैगोन जुदि सरकारा दिनै जोंनि जेंनाखौ सुस्रांनानै होआब्ला दा मानगोनां रायजोफोर बे जोंनि जेंनाय नङा दिनै सोरबाया साननो हानाय जे जों दिनै खानाय सिननांगौ जाबाय जों जेनबाय बे जेननाय नङा बे जोंनि खुद्रिनाया जे एक्सट्रिम जोंनि बे खुद्रिनाया रागा जोंनाया जे सिख्रि बिजौआव सहैबाय बेखौ सरकारनो दिन्थिनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ मावदों दा नोंथांमोना बयबो मिथिगौ जोङो सोमावसारनायखौ 2010निफ्रायनो लाबोगासिनो दङ ओरैबायदि दुखुनांथाव आसामाव दिनै बर'फ्रा थाफानानै सरकार सालायबा मालाय मा जानो मानसि थैयाबा आन्दोलन खालामाबा सिबिं गरसेबो होनो नागिरा बे सरकारा मास्टार सासे होनो नागिरा बे सरकारा जेबो मावनानै होनो नागिरा नोंथांमोना दिनै नुबाय एनडिबि प्रग्रेसिभआ 2005 सनाव सिसपायर खालामनानै 12 बोसोर जाबाय जेला हाग्रायाव थायो सिलाय लायो आन्दोलन खालामो अब्ला बारंबार बुङो सावरायनो फै सावरायनानै जेंनाखौ सुस्रांगोन दिनै सावरायनो फैनानै 12 बोसोर जाबाय जेंना सुस्रांनायनि खुनु हाबाफारियानो गैया दिनैसिम आरो बेराफारसेथिं मा जाखो आरो मोनसे हान्जाया 2008आव गावस्रानानै थाबोनाय हान्जायाबो दिनै सावरायनो फैबाय रन्जन दैमारि बिथाङा नाथाय फैनायनि उनाव मा जाखो फैजेनग्रो मोना बिथांमोना सावरायनोसै होननानै बुंबाय सिसफायारखौ कन्टिनिउ खालामसै पिस टकखौ लाबोनोसै होननानै बुंबाय नाथाय दिनै रन्जन दैमारिनि एगेन्स्टआव फार्स्ट ट्रेक कर्टआव बिथांमोना फोसावनानै दिनै रन्जन दैमारि बिथाङा सानफ्रोमबो जेलाव हाजिर जाहैनो गोनां जायो बेसेबांबा दुखुनांथाव आसामाव बमाया बेवहायल' बेरदोंमोन नामा आरो बमा बेराखै नामा मानसि थैयाखै नामा आसामाव गोबां मानसि थैदों दिनै आयेनखौ जों सनमान होयो आयेनखौ जों मान होयो आयेना बयनिबो समान जानांगोन जुदि रन्जन दैमारिया फार्स्ट ट्रेकआव थाङोब्ला धेमाजिनि उन्दैफोर खुदियाफोरखौ बुथारनाय बम बेरग्राफ्रा बहा खारखो बिसोर मानो फार्स्ट ट्रेकआव थाङा बे जाबाय आसामनि सरकार बिथाङा दिनै सानफ्रोमबो बिथांमोना दिनै माइ गाबजुजाय बिमा बाथौनि नोजोरजों जोंखौ नायगासिनो दङ दा बेनिखायनो जे दिनै जोङो हारि हिसाबै थांना थानो होननानै सदबांसा लानाय समायखिरा लानाय जाय हारिया दिनै राव थुनलाइ हारिमु दङ दिनै जों थुलुंगा
जोंजों रुजुनो हानाय बे सा सानजा भारताव बेसेबांबा माने कालारफुल समायना रमायना हारिमु गोनां आसार खान्थि गोनां बेसेबांबा मोजां मोनसे हारि समायना जौगानाय हारि बेवहाय माने रावबो गैया बेसेबांबा जौगासार जोंहा राव दङ थुनलाइ दङ गासैबो दङ बे गासैबो थासेयावबो दिनै जोंनि हारिखौ भारतनि संबिधाना जि मोनथायखौ होदों बेखौ आसाम सरकारा होनो नागिराखै आरो बेनिखायनो যে এই কারণে আজি অসমটো খাট বনি হৈ গ'ল কিয় খাট বনি হৈ গ'ল অসমৰ নেতাবিলাকৰ ভুলৰ কাৰণে অসম খাট বনি হৈ গ'ল আজি ক'ব নেকি খাট বনি হৈ যোৱাৰ পিছত মিজোৰামে পৃথক ৰাজ্য হোৱাৰ পিছত ধ্বংস হ'ল মেঘালয় পৃথক ৰাজ্য ধ্বংস হ'ল অৰুণাচল পৃথক ৰাজ্য হৈ ধ্বংস হ'ল মণিপুৰ পৃথক ৰাজ্য হৈ ধ্বংস হ'ল আজি ক'ব নেকি আজি অসম যদি উন্নয়ন হৈছে মণিপুৰতো উন্নয়ন হৈছে মিজোৰাম আজি অসমতকৈ শিক্ষাত বহুত আগবাঢ়ি গৈছে যদি পৃথক ৰাজ্য নহ'লহেঁতেন আজি অসম চৰকাৰে বড়োসকলক বঞ্চিত কৰাৰ নিচিনা মিজোসকলকো শিক্ষাৰ দিশত বঞ্চিত কৰিলে হয় আমি সেইটোকে সুধিব বিচাৰিছোঁ আমি দ্বিতীয় শ্ৰেণীৰ নাগৰিক নেকি আমাক কিয় সদায় মাগিয়াই চকুৰে চাই যি সময়ত সংগ্ৰামত ভাইলেণ্ট হৈছিলে হিংসা হৈছিলে এই সময়ত চৰকাৰে কৈছিলে হিংসাৰ পথ এৰি দিয়ক আমি আলোচনা কৰিম সমস্যা সমাধান কৰিম আজি কোনো হিংসা কৰা নাই আমি অহিংসা কৰি আছো গণতান্ত্ৰিক প্ৰক্ৰিয়াৰে চৰকাৰক কৈ আছো গণতান্ত্ৰিক আন্দোলন কৰি আছো ইয়াৰ পিছতো আমাৰ লগত আলোচনা কৰিবলৈ চৰকাৰৰ সময় নাই আজি মন্ত্ৰী সম্প্ৰসাৰণ কৰিছে আৰু কৰক আৰু 100 জন মন্ত্ৰী সোমাই লওক অসম বিধানসভাত কিন্তু যেতিয়ালৈকে আপোনালোকৰ মাইণ্ডছেটটো সলনি নহয় যেতিয়ালৈকে আপোনালোকৰ এটিটিউডটো সলনি নহয় যেতিয়ালৈকে আপোনালোকে এটা প্ৰিন্সিপাল আৰু আইডিঅলজি এডপ্ট কৰিব নোৱাৰে আজি ল'ব নোৱাৰে এটা আদৰ্শ ল'ব নোৱাৰে অসম উন্নয়ন কৰিব নোৱাৰিব অসমত শান্তি ঘূৰাই নাহিব আজি ইমান অশান্তি প্ৰতি জাতি জনগোষ্ঠী আজি সংগ্ৰাম কৰিব লগা হৈছে ইফালে কৈছে জাতি মেটি বাতি ভেটিৰ চৰকাৰ জাতি বুলি ক'লে কাক কোৱা হয় আকাশক কোৱা হৈছে নেকি জাতি বুলি কোৱাৰ লগে লগে মানুহ কোৱা হৈছে মানৱ জাতিক কোৱা হৈছে কোনোবা জাতি জনগোষ্ঠী কোৱা হৈছে আজি কোন জাতিটো অসমত সুৰক্ষিত কোন জাতি আজি নিৰাপত্তা পাইছে না আমাৰ ভূমিৰ নিৰাপত্তা আছে না আমাৰ ভাষা সংস্কৃতিৰ নিৰাপত্তা আছে না আমাৰ অস্তিত্ব নিৰাপত্তা আছে না আমাৰ জীৱনৰ নিৰাপত্তা আছে না আমাৰ কিহৰ নিৰাপত্তা আছে সেইকাৰণে অসম চৰকাৰক আমি কৈছো ধৃতৰাষ্ট্ৰৰ নিচিনা কলা চকুৰ মানে চকুত মানে কলা কাপোৰ বান্ধি থাকিলে নহ'ব আপোনালোকে ওলাই আহক আৰু সমস্যা সমাধান কৰক যদি নিজকে আজি এই 21 শতিকাৰ নাগৰিক বুলি ভাবিছে নিজকে গণতান্ত্ৰিক মনোভাৱৰ মানুহ বুলি ভাবিছে নিজকে যদি আজি এই মানে বিশ্বৰ সৰ্ববৃহৎ গণতান্ত্ৰিক দেশৰ নেতা বুলি ভাবিছে তেনেহ'লে গণতান্ত্ৰিক চৰিত্ৰটো আপোনালোকে কণ্টিনিউ কৰক গণতান্ত্ৰিক চৰিত্ৰটো দেখাওক আৰু আলোচনা কৰক সমস্যা সমাধান কৰিবলৈ আগবাঢ়ি আহক আমি অসম চৰকাৰৰ আহ্বান জনাইছো ভাৰত চৰকাৰৰ আহ্বান জনাইছো भारत सरकार को हमारा यही आह्वान है कि आप लोग ने बोला था राजनाथ सिंह जी खुद बोला था जब ट्राइपार्टाइट टॉक हुआ था दिल्ली में राजनाथ सिंह खुद बोला था ट्राइपार्टाइट टॉक में कि आप लोग फिर से आंदोलन नहीं करना आप लोग से बातचीत चलता रहेगा आप लोग का बहुत पुराना मांग है इसको आज नहीं तो कल ये समाधान करना पड़ेगा हम लोग समाधान करेंगे 2017 में बोला था 26 अप्रैल में दिल्ली में जब त्रिपाक्षिक बैठक हुआ था सर्बानंद सोनोवाल जी भी थे उससे पहले 2014 में कैसे भूल गया राजनाथ जी आप जो बीजेपी का प्रेसिडेंट हुआ करता था जब नरेंद्र मोदी का नाम नहीं था जब किसी का नाम नहीं था जब बीजेपी का प्रेसिडेंट आप हुआ करता था तो बोरो नेतृत्व ने जाके आप लोग को मिला था आप लोग से बातचीत किया था तब आपने बोला था अगर बीजेपी सत्ता में आते हैं पावर में आते हैं तो हम बोडोलैंड का प्रॉब्लम सॉल्व करेंगे गोरखालैंड का प्रॉब्लम सॉल्व करेंगे छोटे छोटे राज्यों मांगने वाले प्रॉब्लम जो समस्या है इसका हल निकालेंगे हम सॉल्व करेंगे कैसे भूल गए आप कैसे भूल गए इतना बड़ा अगर लोकतंत्र एक देश को आप चला रहे हैं दुनिया के सबसे लार्जेस्ट डेमोक्रेटिक कंट्री को आप चला रहे हैं ये छोटा बात को आपने कैसे भूल गया ये छोटा बात आपके लिए है लेकिन हमारे लिए ये बहुत बड़ा बात है हमारे लिए इसीलिए बहुत बड़ा बात है जिस राज्य में हम लोग रह रहे हैं ये राज्य बनने से थाउजेंड्स ऑफ ईयर पहले से हम लोग यहाँ है लेकिन यहाँ जो आसाम नाम जब से आया यहाँ इंडिया नाम जब से आया तभी से हमारा
यहाँ प्रॉब्लम ही प्रॉब्लम हो रहा है, समस्या ही समस्या हो रहा है। समस्या क्या हो रहा है? हम लोग हम लोग का अपना भाषा है, हम लोग का अपना संस्कृति है, हम लोग का भाषा संस्कृति, यहाँ सिक्योरिटी मिलना पड़ेगा, प्रोटेक्शन मिलना पड़ेगा। ये भाषा और संस्कृति का प्रोटेक्शन कौन देगा? ये सरकार का रेस्पॉन्सिबिलिटी है, भारत संविधान को देखने वालों का रेस्पॉन्सिबिलिटी है। उधर से तो आप लोग बोलते हैं सबके साथ सबके विकास, आपका प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी बोलते हैं सबके साथ सबके विकास। हम लोग को पता नहीं किस किस के साथ है आप लोग। 4 साल गुजर गया, हम लोग के साथ आप लोग तो आया ही नहीं। हम लोग कोशिश की आपके साथ जाने के लिए, आपको मौका दिया ही नहीं। आपके साथ जाने के लिए हमने कोशिश किया, आप खुद बोला था सबके साथ सबके विकास, विकास तो किया नहीं आपने, साथ भी आपने नहीं दिया। तो हमारा प्रश्न है बीजेपी से, नरेंद्र मोदी से, राजनाथ सिंह से, किरेन रिजिजू से, अमित शाह से, क्या 2014 में बीजेपी को वोट देना ही हम लोग का गलती है? क्या 2014 में बीजेपी को मतदान करना ही हम लोग का गलती है? अगर वही गलती है तो दोबारा हम लोग ये नहीं करेंगे। ये आप लोग को हमारी तरफ से आप लोग को सूचना है, ये नोटिस है आप लोग को। तो इसलिए हम यही आप लोग को आह्वान करते हैं, जल्द से जल्द बोडोलैंड जो मांग है इसका हल निकलिए, इसका सॉल्यूशन कीजिए। आज हम लोग अकेले नहीं है, त्रिपुरा में मूवमेंट हो रहा है, विदर्भ में मूवमेंट हो रहा है, इंडिया के हर कोने में मूवमेंट हो रहा है। तेलंगाना का मूवमेंट जब से चल रहा था उससे काफी साल पहले से बोडोलैंड का मूवमेंट चल रहा था। इसलिए हमारा यही बात है आपसे, अगर इंडिया में कोई नया राज्य बनेगा सबसे फास्ट बोडोलैंड ही बनना होगा। ये बात आपको हम लोग आह्वान करते हैं। अगर बोडोलैंड को छोड़ के इंडिया में अगर नया राज्य बनेगा, बोडो लोग बैठने वाले नहीं है। आप बोले थे आप लोग शांति से आओ, बातचीत करने के लिए आओ। एनडीपी प्रोग्रेसिव 12 साल हो गया आपसे बात करने आया, अब तो ठीक से बात किया भी नहीं। उधर दूसरा ग्रुप जो था वो भी आ गया, अरे सब लोग एक साथ आ गया, सारा बोडो लोग एक साथ मिलके बोल रहा है, नॉन बोडो लोग भी बोल रहा है, सब लोग मिलके बोल रहा है कि बोडोलैंड का हल निकलो, शांति लाओ, तरक्की लाओ, उन्नति लाओ, विकास लाओ, सब लोग बोल रहे हैं। लेकिन अभी आप लोग के लिए समय नहीं है ये बोडोलैंड का मुद्दा देखने के लिए। उस टाइम जो आए थे नरेंद्र मोदी जी भी कोकराझार में, मंगोली में आके बोले थे, जैसे दार्जिलिंग में जाके बोले थे गोरखाओं का सपना हमारा सपना है, यहाँ आके बोला था कि बोडो का प्रॉब्लम हम लोग सोल्व करेंगे। क्या 4 साल काफी नहीं है आपके लिए? और एक ही तो साल बचा, अगर ये 1 साल में आप कुछ नहीं करेंगे तो आने वाले समय में आप दुनिया के सबसे बड़ा जो बीजेपी पार्टी है, ये बीजेपी पार्टी को विश्वासघात का पार्टी ऐसा समझा जाएगा, विक्रय करने वाले पार्टी ऐसा समझा जाएगा। तो इसलिए अगर आप चाहते हैं कि जैसे अभी सारा दुनिया में आपका खिलाफ हो रहा है, देश में आपका खिलाफ ना हो, हम लोग आपको थोड़ा इज्जत दो, आपके लिए अगर थोड़ा सा प्यार देना है, आप चाहते हैं कि हमारी तरफ से भी आपको थोड़ा इज्जत करो, प्यार करो, तो बोडोलैंड का मुद्दा सॉल्व करो। हम आपको इज्जत करते हैं, हम आपको प्यार करते हैं। इसका नतीजा ये नहीं होना चाहिए कि बोडो से बात ही ना करे, सालों साल बीत जाए, बोडो से बात ही ना करे। हम भी इस देश का नागरिक है। ये संविधान में जितना भी हक दिया गया है, ये हक सिर्फ आप लोग के लिए नहीं है, ये यूपी के लिए, गुजरात के लिए नहीं है, ये बोडोलैंड के लिए भी है, बोडो के लिए भी है। तो इसलिए आने वाले 2 मई से हम नेशनल हाईवे ब्लॉकेट करने जा रहा है। अभी तक शांति से सब कुछ चल रहा है, अहिंसा की तरीका से सब कुछ चल रहा है। आने वाले समय में अगर कुछ होता है तो इसका जिम्मेदारी आपका होगा, क्योंकि आप 365 डेज में 2 मिनट, 5 मिनट, 10 मिनट हमारे लिए नहीं निकल रहे हैं। आप तो बोलते हैं देश के लिए, देश का नेता देश के लिए काम करने के लिए गया है, लेकिन देशवासियों के लिए आप समय नहीं निकल पा रहा है। इसलिए हमारा यही स्पष्ट बात है, जल्द से जल्द बोडोलैंड का मुद्दा, बोडोलैंड का हल निकले और बोडोलैंड का मुद्दा इसका सोल्यूशन निकाले, ये आपका सबसे अच्छा रहेगा। तमान गोनां रायजोफोर, आं चिराङावबो बाहागो लाहैगोन, बारा गोलाव बुंला। खोथाया बेनो, दिनै बर'नि सोमावसारग्रा आफादफ्रा खौसे जानानै दंजोबो। नाथाय बै समाव बिथांमोना बुंदोंमोन जेला गावस्रानानै थायो अब्ला बेखौल' बुङो अफिसारफ्रा, मन्थ्रिफ्रा, खौसे जा, खौसे जा, खौसे जा। जै खौसे जाबाय रायलायला। जेला एफा एनै दावराव जायो अब्ला बुङो शान्ति थानांगोन, शान्ति खालाम, शान्ति खालाम। शान्तिया जायोबा रायलायला।
दिनै बिथांमोना जोंखौ बारंबार खोथा होलाय थगायलाय खोथा होलाय थगायलाय बेनो सोलिगासिनो दङ दा बेनिखायनो दा नैबे समाव जोंनि सोमावसारनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानांगोन रायजोफोर जाय बिजेपिया खोथा होदोंमोन 2014 सनाव बे बिजेपिया बोसोरब्रै बारबाय बोसोरसेल'सै आरो बे बोसोरसेयाव फैगौ 2019 नि इलेक्सनखौ लानानै गोदान गोदान नाटक जासिगोन दा मालाबा जोंनि मानसिखौबो बेवहाय एक्टर खालामनानै थिनहरगोन गावसोरथ' मोसाफैगोनानो माखासे जोंनि मानसिफोरखौबो एक्टर खालामनानै थिनहरगोन दिनै गामि गामि बिजेपि हाबबाय गामि गामि आरएसएस हाबबाय गामि गामि माखासे मानसिफ्रा दिनै गावनि बिदा फंबायखौनो सिनायला बैसोरखौसो गावनि बिदा फंबाय होननानै मानिना लाबाय फारसेथिं बर'फ्रा दिनै बेराम नायजानो फैसा गैया स्कुलाव फरायहोनो फैसा गैया बिमा बिफाया न' बां लुना लानो फैसा गैया मैया सनितपुराव बने बारहुंखा थांनानै न'आ बायजाजोब्बाय दिनै न' लुना लानो फैसा गैया मन्त्रिया सासे बाराय नङा आरो 10 जन बारायबा मालाय मा जानो सोर मन्त्रिया सोरखौ जाहोफेरदोंसो रायजोफोर गोदोनिफ्राय आरो 10 जन बारायबा मा जानो ओंखायनो जों बुंदों मन्त्रि बारायनायजों नङा जोंनो बड'लेण्ड नांगौ बड'लेण्ड आलादा रायजो फैयोबा सोरबा आइ आफाया जोंनियानो सोरबा सासे एमएलए जागोन सोरबा गाबोन गामिनिफ्राय एमएलए जागोन सोरबा गाबोन रायजोनिफ्राय एमएलए जागोन मन्त्रि जागोन गावनि मानसिखौ नायनानै लानो हागोन सरकारा जि मावो गावनि साननाय बायदि मावनो हागोन ओंखायनो काउन्सिलजों जानाय नङा सोमावसारनायाव रोजा रोजा सुबुं थैलांबाय दिनै फासयनायनि खोथा गैया रायजोफोर ओरैबायदि दुखुनांथाव आं दानिल'सो नोंथांमोननि सिगाङाव जि बुंनाय खौराङा बमाया मोनसेल' बेराखै आसामाव गोबां बमा बेरदों मानसिया सासेल' थैयाखै गोबां मानसि थैदों उन्दै उन्दै गथ'फोरखौ धेमाजियाव बमा होना बुथारबाय बे मानसिफोरखौ दिनै सोङाखैनो आसाम सरकारा आरो फारसेथिं बुंदों आलफादोलायनो रायलायनानै जेंनाया जोबसिगोन आलफायालायनो खौसे जाबाय माला खौसे जाखो पुलिस बुरुआथ' दाबो दङना म्यानमाराव दाबो दङ माथो पुलिस बुरुआलाय सानफ्रोमबो टिभियाव रायलायहरगासिनो थायो बेनि उनाव बुंबाय आलफाया खौसे जाबाय जेंनाया जोबसिगोन बर'फ्रा खौसे जाबाय बिसोरो नुवा मेगनजों बर'फोरनि खौसेखौ नुवा आलफानि खौसेखौ नुहैबाय बिसोरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा रायजोफोर ओंखायनो जोंहा सांग्रां जानांगोन खौसे जानांगोन खुनु राजनिति बेवहाय सोलिनो मोना राजनितिया उनाव खालामनो मोनगोन राजनितियानो दिनै बर' हारिखौ लासै लासै धंस खालामबोदों जोंनि गेजेराव गावस्रानाय लाबोयो गासैबो फारसेनिफ्राय राजखान्थियानो नाख्रेबोयो ओंखायनो गोदोनिफ्रायनो बर'फ्रा जाय सोमावसारदों बेजोंनो दङ जाय सोमावसारदों बेजोंनो आइ आफा रायजो राजाया दङ आरो खेबसेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायगोन बड'लेण्ड जेंनाया जोबजासे जोङो बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनो हाजासे खनसेबाव खौसे जानानै फुरागासे जोङो हां लायालासे सोमावसारलांनांगोन रायजोफोर अब्लासो सान्थिया फैगोन दिनै माखासे सेंग्राफोर हाग्रायाव दंबावो बिसोरखौबो लाबोनांगोन सोरबा सोरबाया न' बां लुना लाना सान्थियै संसार जादों बुंदों जेबो जेंना गैया मा गैया ओरै माखासे 70% बर'फ्रा जोबोद हालाय हाफाय बोरै थांगोन बोरै थाङा मा मावगोन मा मावा ओंखायनो जेंनाया जोबनांगोन जोंना आं गोराव खोथा बुंला माखासे दैदेनगिरिफोर दंफैयो फैगौ 2 अक्ट'निफ्राय देग्लाय जोङो बैसागोखौ मोजाङै जाबाय गुबुन गुबुन हाबाफारिफोरा जोबोद मोजाङै सोलिदों क'क्राझार जिल्लायाव बैसागोआ जोबोद गाजा गोमजा जादों जोबोद मोजां खोथा मानगोनां रायजोफोर जोंनि बर' हारिनि समायना रमायना हारिमुखौ मोजाङै लाखिनांगोन जौ जुवाखौ बन्द खालामनांगोन गाज्रि खामानिफ्रा जोबनांगोन रायजोफोर एबसुआ बुंनांगोन होननाय खोथा गैया रायजोफ्रानो गोख्रों जानांगोन सोरबा जुवा गेलेनाय नुबा रायजोफ्रानो लोब लोब ओंखारना होसोनांगोन खामानि मावैजों मानि जुवा गेलेनाय तास गेलेबाय थानाय नुयोबा लामायाव तास गेलेबाय थानाय नुयोबा होसोनांगोन रायजोफ्रानो खामानि मावनानै जानांगोन दिनै हाथाय बाजारा मालायनि आखायाव थांजोब्बाय ना मैगं आइजोफ्रा फाननायनि बादै जि फाननायनि बादै मा दंबावो मानो जुवा गेलेबाय थानो जि दखान हैनो हायो सेन्देल दखान हैनो हायो मुलि दखान हैनो हाया नामा बे सेंग्राफ्रा ओंखायनो सोरखौबा जुवा गेलेनाय नुबा लोब लोब ओंखारनानै आइजोफ्राबो होसोनांगोन रायजोफोर थिग जानांगोन बर' समाजा जोङो बेखौ थिग खालामनांगोन जौ लोंनानै लामायाव थानाय नुयोबा आथिं आखाइ खाख्रबना दोननांगौ बेखौ लामायाव गोग्लैना थानाय नुयोबा समाजखौ थिग खालामनांगोन रायजोफोर दा बेवहाय जोंहा फासयनांगौनि खोथा गैया दा नंखायनो सोमावसारनाया जोंनि थै बिखा बिख्ल' हाबबाय 5,000नि बांसिन मानसि थैबाय न' बां सावजाबाय गोदो जिनाहारि जालांजाबाय जोंहा आइजोफ्रा गोबां जेंना जोंहा सातजालायाव गोग्लैनांबाय दिनै फासयनांगौनि खोथा गैया आरो दिनै अल इन्डियायाव रायजो बिग्राफोरनि गेजेराव 1 नाम्बाराव दङ जोंहा बड'लेण्ड बिग्राफ्रा जोंनि बायदि सोमावसारनो हाग्रा रावबो गैया आं बावैसो जोंहा त्रिपुरायाव मिटिं जादों बिदर्भनि फैदों त्रिपुरिफोर गासैबो दिनै बर'फोरखौनो लिड लाजानो लुबैदों आरो जों बेखौनो लुबैदोंमोन मोनसे समाव बड'फाया दैदेनबाय मोनसे समाव सानसुमादाया दैदेनबाय मोनसे समाव इउजि ब्रह्मआ दैदेनबाय दिनै फैयै फैयै जि मोनसे परिबेस फैबाय बै समाव जोंनि लिडारफ्रा
जायगा जायगा थांनानै झारखन्ड छत्तीसगढ़ तेलेंगाना गोबां मिटिं गायदों दिनै बिथांमोना बुंदों जोंहा रायजोआ मोनखांबाय एबार नोंथांमोननि थाखाय जों नांसिगोन होननानै बुंदों दाख्लै झारखन्डआव थांनायाव झारखन्डनि मानसिफ्रा बुंदों सोरबा सोरबा आंखौ सोंदों मानो आदिबासिफोरजों दावराव जाबाय थायो आं बुंदों आंबो मिथिया मानो दावराव जायो जोङो मालायनि दावराव दावसिखौ जोंनियाव लाबोनो हानाय नङा रायजोफोर उनाव बिथांमोना बुंदों जे दिनै नोंथांमोननि लिडारफ्रा फैनानै जोंहा झारखन्ड रायजोआ मोनबाय दा जोंहा जेंनायाथ' गैया नङा दाबो दङ नाथाय दिनै साफ्रोमबो झारखन्डनि मानसिया दायित्व दङ एबार रायजो जायोबा बड'लेण्डआ जानांगोन होननानै बिथांमोना दिनै गसंनो ओंखारदों आरो जों बे हाबाखौनो मावबाय थादों अल इन्डियाआव दा बेनिखायनो फासयनांगौनि खोथा गैया रायजोफोर आरो दायो जोङो दानिफ्रायनो साबुन जानांगोन राजखान्थि फैनाय लोगो लोगोनो इलेक्सन फैनाय लोगो गोदान गोदान हावा फैगोन कुनु थासारिया जाहाथे जोंखौ देग्लाय माने उल्थां फाल्थां खालामनो हाया जों सांग्रां जानांगोन आरो बेखौनो बुंबाय फैगौ 2 तारिखआव क'क्राझाराव जि ब्लकेट जानांगौ बिनि उनाव चिराङाव जागोन गासैबो फारि फारि जालांबाय थागोन बे ब्लकेटआव जाहाथे गासैबो आइ आफा रायजो राजाया माने ओंखारबोयो हाजार हाजार ओंखारनानै बे नेशनेल हाइवे ब्लकेट हाबाफारिखौ साक्सेस खालामो आरो बिनि उनाव भारत सरकार आसाम सरकारखौ जेरैबायदि नारसिननांगौ जों नारसिनलांबाय थागोन बिनि उनावबो जायाबा जों हांगार स्ट्राइकनि खोथा जों सावरायबाय थादों थांनाय खनसेयाव 6 दिन हांगार स्ट्राइक खालामदों जोङो जाया लोङा आरो खालामबावगोन जोङो बयबो रेडिखा दिनै थैनाय गाबोन थैनाय एखे नाथाय बड'लेण्ड मोनाबा बर' फिसाफ्रा मालाबाबो उदांस्रि मोननाय नङा बेयो अराय सैथो ओंखायनो जोंनो उदांस्रि नांगौ जों नैबे जोलैया मा जायो जागोन नाथाय उननि जोलैया जाहाथे भिक्षाफोर गाननानै आर'नाइ लानानै बर' राव रायनानै खाम जथा सिफुं लानानै गोजोनै रायजो जालांनो हायो बे हालामाव जोंनि खामानिया बेल' दा बेनिखायनो आं जोबथारनायाव बयनोबो खेबसेबाव बिग्रायारि साबायखरखौ बावहरबाय बयबो आलो गोजोनै संसार जानो मोनथों बयनिबो न'आव अनलायनाय थाथों सुख गोजोना थाथों बयनिबो न'आव जौगासारनाया फैथों बेखिनिखौनो आं अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबबाय जय बर' हारिनि जय बर' हारिनि